जों जानियाव थानो नागिरदों जोंनियाव दा सिङाव हाबहैनो नागिरदों जोंनि बे दा जोङो हेलौ गाइस जों दा देबरगाव बेरायफैदों आरोना देबरगाव देबरगाव फैबाय नै 30 बोसोरनि बिसिगि दं फै नै 25 बोसोरनि बिसिगिया नै बेनो मैयाना सानजौफिया जोंना साथामबो गोसो थानायलाय खिन्थु देबरगाव गारदों आरोना बे गासिबो मार्टिस्टनि मुसुखा दानानै दोननाय दं नैबे सानै बिसिगो मा दुगैनायावनो माबा जाजोबनाय खानाय फिथराव समायना माफा सिखिरि लाफानाय लोगोआव माफा जोबोलाव लाफानाय नायहर हनै बिबारखौ जरा जरानो माफा माफि रायलायलायदों माफा माफि मिनिलायदों मोजां मोनलायना स' खुदुमदों Esquina. Hello. Hello. Dia perlu dia munci. Ni Martyr pun ni biar muska dana dan ada nabi ya. मुंख्लंफोरनि नाम दंजोबो नि भाई Bodoland Martyr Nah, जों देबरगाव गार्डेनाव बेरायफैदों आरोना नै बेलासियाव बेरायनो बिराद मोजां सुदेम बार गुलायनाय थान्दा नै समायना बिबार गोसोफ्रा दुखु मोनदोंबा नैबे समायना बिबारखौ नायनानै गोजोन होफैनांगौ देबरगाव गार्डेनाव समायना बिबार गार्डेन नायनानै गासिबो लाइट होजोबबाय दा मोनाबाय बे बेलासिबाय बेलासिनानै जों दा थांनोसै आरोना जों दा थांनो नागिरबाय नै मस्ती कैसे आ गया है आप